नोंथांमोना बे फैसा दाबिनो थांदोंमोन नामा? फैसा दाबिनो माने गाबोन मिरु जोबथि सालियाव मैगं लांनो थाखाय लाहार फाहार गोबां नै गयबो लानाय जाबाय। बे ना गोरानफोरबो दङ। नैबेखिजा मैगं दखाननिफ्राय मैगं लाबाय। मा लाखो आदा? लादो, ओमफ्राय पियास लादो, गाजर लादो, मटर लादो लानाय जाबाय आरो। नैबे आदायानो जाबाय दखाननि, बिथाङा गलादार। बेसेसो गोबाव जाखाबाय बे दखाना? 20 बोसोर। ओरैनो अरिजिनेलि अबेनि? बाक्सा डिस्ट्रिक्ट मा जायगा? बरिमाखा सिंग्रा। थिगैनो दं, नायबानो जाबाय नै। बिदिखौ आं जायालै, बिदिखौ नै जोंना देरहासार बाबासो जायो, मंगल पान्डे। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दा साननैसो बा नैबे साननैसोआवनो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थांदों जोंहा नैबे गुवाहाटि जिल्ला एक्स एन डि बि आफादनिफ्राय जेरै बिराज आदा, लोगोसे जोंहा दिलीप आदा दङ, लोगोसे आरो जोंहा दङ एम बर'। बिथांमोना थांदोंमोन आरो लोगोसे देरहासार इस्लारि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दंमोन। बिथांमोना क'क्राझाराव थांनानै माखासे नुथाय नुदों। जेनेबा एक्स एन डि बिफोरनि थाखाय जोबथि सालियाव ज'जानायफोरनि थाखाय माखासे फांसन खुंनायदोंमोन। बेहायनो माखासे फैसा खांनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिथांमोना बे फैसा खांनायाव बिथांमोना गावसोरनि गोसोबायदि खांदों ना बिथांमोना हरदों ना बिथांमोना सिमफ्राबा लायनो थांदोंमोन, बेखौ आं दा सोंनो लुगैदों। मानोना गोबां नुगासिनो दं इउटुबाव, जेरै इंटिंजियाबो गोबां होदों आरो लोगोसे बायदि बायदियाव नुदों। जायखिजाया जियानो जा दा सोंनो नागिरदों आं बिथांमोननियाव, दा खाथियावनो दङ। दाख्लै साननैसो नुदोंमोन नोंथांमोनखौ जे क'क्राझाराव थांनानै आरो नोंथांनि माखासे गय बागानखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो क'क्राझाराव थांनानै दख'ना दखानफोरनिफ्राय लानाय, सोरनो न'आव हाबनानै लानाय बायदिसिना नुनो मोननाय जादों। बे बिथांमोना हरनो गोसो जानानै हरदों ना नोंथांमोना बिहैदों? गिबियावनो पि नार्जारिमोननो जायखिजाया मोननै चेनेल दं बिथांनिया, गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा बिथाङाथ' माबा गय बागानखौसो नोजोर होग्रोलाबायदों, बेथ' नङा। बे मालायफोरनि गोजा आरो। जोंनि बेयाव थांनायनि खारना जाहैबाय रायजो राजाफ्रा माने गोबां हांख्राय हरदों आरो लिंहरनाय हिसाबै जोङो थांदों। आरो जोंखौ बे एरियानि ओनसोलनि रायजोफ्रा माने माखासे दैदेनगिरिफ्रा लानानैबो बेरायदों। ओमफ्राय गावसोर कानेक्सन दंजोबो नालाय, ओमफ्राय जोंनिफ्राय जेबो बिनाय मानाय गैया। जास्ट बिथांमोना इउटुबाव नुदों, इनभाइट खालामहरनाय जादों आरो। ओमफ्राय बियो जा हायो हारिखौ अनग्राखायनो, एक्स एन डि बिखौ अनोखाय माने बिथांमोना सोरबा 100-200निफ्राय सुरु खालामनानै 1000-500 बेबायदि गोबांथार हरदों आरो। दा गैयाखै आरो ना? दा डिमान्ड गैया, जेबो डिमान्ड गैया। आरो बिथांमोना जाखिनि हरदों बेखौ जोङो लानानै फैदों। बेवहाय जेबो माना गैया, सोरबा थाइसे हरबाबो जोङो बेखौ लानानै फैयो आरो। दा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। क'क्राझार होनबाथ' जोंनि बर' रायजो, जोंनिनो बियो राजधानि नङा होमबा? बेयावथ' माने थाबाय थानो मोनबाथ' मोजां मोनबाथ' हा हु गैया, थानो लुबैबाबो थानो मोना। सोरबा होबा लागोन नामा? गावनि राजधानियाव हाखौ लायाबाबो जानांगौ जाखो। जोंनिनो बे राजधानि बर'फोरनि बे जायगायाव जासिना होयोबाथ' ओंखाम जानाय नङा आङो साननैसो। ओरैनो माइदि मोनना फैगोन जायगायाव थांनानै मोजां मोनदों ना? खौसेया जिखुनु जाया बर'फोरनि बा बर' हारिनि थाखाय क'क्राझार होनना बुंबा जिखुनु जाया फरायसानि लिडारानो होन, जिखुनु जाया समाज सिबिनायाव जिखुनु जाया क'क्राझारनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माबाफ्रा दैदेनगिरिफ्रा बेयावनो जन्म जायो आरो। नोंथांमोना बे फैसा दाबिनो थांदोंमोन नामा? फैसा दाबिनो माने मबाइलफ्राव बा जिखुनु जाया इउटुबाव बा आंनियानो जा देरहासारानो जा माने जों रावनावबो दाबिनोबो थाङाखै। मा जाहैबाय नैबे 30 थारिखनि जोङो माखासे प्रग्रामनि थाखाय जोङो आलासि लिंनो थांदोंमोन। बे आलासि लिंनो थांनायाव ओरैबायदि जाहैबाय, जोङो क'क्राझाराव दं होननाय लोगो लोगो सोरबा एनिथिंनो, सोरबा देरहासारनो, सोरबा आंनि बेफोराव मेसेज होनानै जोंखौ जों गामियावबो फै। ओमफ्राय थांनाय लोगो लोगो नोंसोर ओरैबायदि प्रग्राम लादों होननाय लोगो लोगो एकदम दरमा मोननायमोनबा आङो एसे बांसिन हरगौमोन। आरो ओरैबायदि माने बिजनेसा ओरैबायदि डाउन, सोरबा दख'ना दखान, सोरबा माने गोदोनि बायदि नंला। दा बेनि थाखाय थाइसेबाबो आथोनाबाबो जोङो जिबायदि हरदों, क'क्राझारनिफ्राय जायफोर रायजो राजाफ्रा अननानै हरदों, जथेस्थ' माने जोंनि बे प्रग्रामाव माने जों हेफाजाबखौ मोन्दों आरो। प्रग्रामा गाजा गोमजायै जागोन बायदि नामा? गाजा गोमजा माने गाजा गोमजायाथ' जेरैबायदि माने जों सानदोंमोन, दा जेनेरेल जाहैबाय। जेनेबा जोंनिफ्रायनो एसे गोबां रायजो राजाफोरखौ जों सोनायनि सावरायदोंमोन, नाथाय माखासे सरकारनि नेम निथि बायदि दा मानसिखौ माने 50 जनल' बे जोंनिफ्राय माने मोनफ्रोमबो हारिनिफ्राय बेहाय
सोनाय जागोन नालाय बिनि थाखायनो दा 50 जन बे 50 जनखौ जों गाजा गोमजा रंजानाया बेबो खामसाफोरा नङा होमबा जथेस्थ' आरोना बेखौ जों दा बयनिबो हेफाजाबाव जोङो गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो माखासे खामानि मावलांनायाव जों उनाव रायजो राजा जथेस्थ' जोंखौ माने बिथांमोननि जोबथेसालियाव थानायफोरनि थाखाय बिथांमोना हेफाजाबखौ होगोन जों रोखा आरो दा ओमफ्राय बे मेथाइ रोजाबगिरिबो दं नामा फैगोन नामा मेथाइ रोजाबगिरिफोरखौथ' जेरैबायदि खावलायदोंमोन खावलायनायनि बिथोराव दिनै बिसोरबो फैनो होनना राजि जादों नाथाय मानसिनि देहा आरो साननै दंबावो नालाय बे साननैयाव मानसिनि देहाया जेबो जायाबा बिसोर बाव फैनाया रोखा आरो